nih, sang usah deh. Kita, tiffin ko boleh, kamu tahu nggak boleh? Langgaw. Ini Bodo boleh. Mami kasih buki lagi ini. Bodo, tiffin langgaw. Jangan balik ni saya dah serang mana pun tak online ni bukan itu dengan. Ya sebab orang boleh di nilai ada mana hazar serang bagus. Orang sesuai maham nusan dengan. Mwjang ni bagus jwngni sen kelas dengan. Gaban sendiri tu ikan dua seni lah betul deh. Deh. Ada nih sang Malia apa mahamu? Rangkul lah betul deh. Gaban tu sendiri lah tu ikan ada mwjang bustu mana seni dong bang. आजिखालि सेंग्राफोरजों मा जागोन न'टा जालायलायलांसै दाबो मोनफैया बेबायदिबालाय सानसेयाव खैथा ट्रिप मारिगोन नोंलाय उबेरावलाय सलायनो रोंनाय नंला आं निजेनो मारिहैनो हासिगोन थाङाखै मा जागोन दासो एसां गोबाव जाबोयो होनबा मानसिया बेबायदिबालाय नों सानसेयावलाय खैथा भारा मारिगोन नोंलाय Tiffin nih nanu cuma boleh ada. दे जागोन दे गारियाव साबिया नांना दङ मोनाला एसे भारा बुं दे Oh deh ada, jagan deh. एसे आंनि हाबाबो खम दङ एसे हावा होना लाबा Oh, dah sekalam sih jagan deh. Dah, mulai lagi mari kan deh. Ya dah sampai. Oh hello, বাইদেউ আপোনাৰ এটা পাৰ্চেল আছিল ল'ব নেকি? হয় আপোনাৰ গেটৰ সন্মুখতে ৰখি আছো। দিয়ক আপুনি আহক। ঠিক আছে। হেল্ল' বাইদেউ আপোনাৰ দুটা পাৰ্চেল আছিল ল'বনে? আপোনাৰ ঘৰৰ সন্মুখতে আছো। অলপ জলদি আহিব মানে বেলেগ পাৰ্চেল দিব লগা আছে। बा मालाय मोननै खालि पार्सेल जोंहानासो मोनसेल' पार्सेल मोनसे आइडिया लागायनांगोन बिनिफ्राय मोनसे पार्सेल लाथ'नानै ममता लाङा थांफिनबा आरो आं बिनो होफिननांगोन बेखौनो मावनांसिगोन अबे दे hele itu apa parsel 500 আছিল ন 500 আছে ভাইটি মই এটা পাৰ্চেল হাতত লৈ লও হা মমতা ঘূৰি গলে মই আকৌ ঘূৰাই দিম ঠিক আছে বাট সেলোটিপ গিটা মানে ওলাই নিদিব তেনেকুৱা থাকিব বাইদেউতে ইয়াতে থাকে ন আপুনি এটা মোৰ পাৰ্চেলটো বাইদেউ আপোনাৰ এটা পাৰ্চেল মই গুগল পে কৰিম হ'ব না ঠিক আছে দিয়ক কি আছে তুমি এটিকে আছে না আহিছে দিয়ক তোমাৰো দুটা পাৰ্চেল দুটা আহিছে তোমাৰ দুটা নেকি ঠিক বাইদেউ মই পাৰ্চেলটো লৈ যাওঁ নেকি মানে মোৰ দেৰি হৈ আছে Oh no পইচা নাই তো দুটা পাৰ্চেল লবা আহিছে তাই মই না যাও दुस्त पार्सेल बया आंखौसो लासिं खालामलांबाय दसे नेबावबा मा जागौमोन
কি যে হ'ব মহিলা পাৰ্টিৰ লগত মোৰে টাইম বৰবাদ কৰি দিল मैयाथ' सेन लाखिनायावनो लासिं जाबाय आङो दिनैबा मा खालामनोसै फैसाखौबा बिना लाबोनो हागोन ना हाया बियो माबायदि हौवाजों हाबा जाफ्लांखो आङो अनलाइनाव एसां मोजां बुस्थु मोनो जेरावबो थांलायनाङा अर्डार खालामबानो न'आवनो मोनफैयो हौवाया फैसा होनो हानायमोनबा गासिबखौबो बायना लानो गोसो जायो आयु माथो मोनालाय लांनोसैयानो मबाइल नायनो खांसि खुरै सेस्ला सिबनोसो थालांलाय लांजोब्बाय आंहा Oi ada leh Dini nih hisap ke lafidu দেউতাই নাই কামত ওলাই গৈছে দেউতা নাই ৰবা নহ'লে মই ফোনত কথা পাতি লওঁ দেই আমাৰ অলপ আছিল The person you are calling is not answering. busy আছে পাই পিছত কথা পাতিম হা আজিৰ হিচাপটো তুমি পাপাক দি দিবা হা দেউতাক দি দিবা দেই এইটো ৰাখা मोनफैबाय दहाय रां बिनायालाय लाबोदोंना लाबोआखै हरदो माबार मालिका न'आव गैथारामोन बेनिखायनो मोनदिया खुगाया जौसो मोनामजोबदों जौसो लोंना फैदों खोमा बियो होदो खुगाया सिलाय लोंबो मारदोसो बियो जौबा लोंबोनो हादो आंनोबा फैसाखौ लाबोफानो हादिया नोङो 10 थाखानिल' लोंदोरे इखौ मोनामसोबाय नामा 10 थाखानि लोंदो ना 1000 थाखानि लोंदो आं बेफोरखौ मिथिया आंनो फैसा नांगौ नालाय नांथारगोनानो मालायबा ममता लाङा सामफ्रोमबो मोननै मोनथाम पार्सेल बायबाय थायो नों आंनो मोनसेनिखौनो होफैनो हाया नामा मालायजोंलाय मानो जुजिबाय थायो मालिकानो गैयाबा माबोरै लाबोनो मालिक गैयासैया मिथिया आङो ड्राइभारनि हिनजाव जानानै लासिं जाना थानांगौ नामा एसेबां मेंनानै फैदों सेन्सारफोरजों बुखि जाना फैदों आंखौ अननानै ओंखामसो खुरना होनांगौ मेंना फैदों होननानै जायाबो खुरनाबो होआ गावबागाव खुरनानै जा बोरै जागोनलै हिनजावजों 10 थाखायानो एसे साखामाल दिनैबा लाबोफाथारहाय नङाबा आंखौ माथोबो होफैनांलिया दे सेस्था खालामनोसै आङो मालिकाबा थाइनो थाया न'आव सेस्था खालामनायजों जायाहाय लाबोफाथार नङाबा आंजों जारलासो जागोन दे जागोन दे आं दिनै मा खालामबावनांगौ पार्सेलनि मानसिया फैबा मा बुंबावनांगौ आं आइनि न'आव थांनायानो हामसिगोन पार्सेलनि मानसिया थांफिनबा आं फैफिननोसै बेखौनो मावनोसै दे आङो Ada fैबाय दे साबिया हरदो Swargiary सफैबाय फै जिरायलै जिखु साबिखौलाय आनो खुलाखौ दिदो खुलाय नहीं भाई जी আজকে অলপ দেৰিকে যাম ঠিক আছে Ada nanti dah dokumen Swargiary tidak bayar ni dokumen anu mana मैया फन खालामदोंमोन नामा मिस कल जाना दंमोन मोनसे
आदा खालामदोंमोन फन माबाफोर बाथ्रा दंमोन नामा आदा आङो 1000 फैसासो एडभान्स नागिरदोंमोन ओंखायनो फन खालामदोंमोन आङो नंगौ नामा नोंलाय एसे रांफोरखौ लांनानै मा मावहैबाय थादोंलै हिन्जाव माबा अनलाइनाव पार्सेल बायदोंमोन बेनि थाखायनो 1000 नांगौमोन नंगौ नामा आं बेनि थाखायनो बाजायो उन्दै बैसोआव हाबा लानायखौ होदोना फैसा जमायनो नांगौ दा दानिफ्रायनो माबा माबि बायनानै फैसाफोरखौ सेफायजोबनांगौ दिसुन दे माला नांगौ नोंलाय फैसाखौलाय दायो नांगोन ना दा मोनायाव लांबाबो जागोन नोंलाय दा मोनायाव लांबाबो जागोन दे आदा नंगौ नामा दे बिदिबालाय दा कालेक्सननि फैसाखौनो लाना थांबानो जाबाय रोजासेथ' नांगौबा आरो दे आदा दा मोनायावनो लानोसै होनबा न दे हेल' सोरमोनलाय হেল্ল' বাইদেউ আপোনাৰ পাৰ্চেল এটা আছিলে মই পাহৰি আছিলোঁ কিবা এটা কামৰ কাৰণে মাৰ ঘৰতহে আছিলোঁ মই হয় নেকি আপুনি অনলাইন পে'মেণ্ট কৰি দিলে মানে মমতা বাইদেউৰ হাতত দি যাব পাৰিলোঁ হয় নালাগে তাইৰ হাতত নিদিবা মই তাইক অলপো বিশ্বাস নকৰোঁ মোৰ পাৰ্চেলটো ক'ৰবাত বেয়াহে কৰি থৈ দিব ঠিক আছে দিয়ক বাইদেউ নহ'লে আপোনাৰ পাৰ্চেলটো কালি আনি দিম হ'ব দিয়া অহাকালি লৈ আনিলে হ'ল মই লৈ ল'ম এতিয়া ৰাখিছোঁ গীতা मा खालामदोंलै मा फाग्लालाय लामानिफ्राय गाबज्रिबोबाय थादो मैया फैसा होफैयैखाय गाबदोंमोन ना नो फैसा लादो सेन्देल बायनो ना मा बायनो बायना ला मोनबोमारबाय दे मोजाङानो जादो दे आं आरो सिन्तासो जाबाय थादोंमोन मोनबोगोन ना मोनबोआ होननानै दे होमबा साहाखौनो फुदुंदो खापसे मेंनायबो मोनदो साहाखौनो खापसे लोंनि दे थां आखाइजों सुनानै फ्रेस जाहैदो आं साहा फुदुंहैनोसै दे হেল্ল' বাইদেউ আপোনাৰ যোৱাকালি যোনটো পাৰ্চেল আছিল আজি ল'বনে আপোনাৰ ঘৰৰ ওচৰতে আছোঁ ঠিক আছে দিয়ক আপুনি আহক হেল্ল' বাইদেউ আপোনাৰ এটা পাৰ্চেল আছিল আৰু দুটা পাৰ্চেল ৰিটাৰ্ণো আছিল আপোনাৰ গেটৰ ওচৰতে আছোঁ আপুনি ৰিটাৰ্ণ দিবনে ঠিক আছে আপুনি আহক মই আছোঁ বাহিৰত দিয়ক ভাইটি মোৰ পাৰ্চেলটো দিয়া दिनै नों फैथार दिनै आखाइजों आखाइ हमथारगारगोन आं नोंखौ दाखालि आंखौ लासिंसिं खालामदोंमोन ना आंबो नोंखौ दिनै लासिंसिं खालामथारगोन दादा মোৰ পাৰ্চেলটো বাইদেউ কিমান আছিল আপোনাৰ 890 গুগল পে কৰিম হা গৈছে না আহিছে দিয়ক ৰিটাৰ্ণ পাৰ্চেলটো আছে সেইদিনা পাৰ্চেলটো ৰিটাৰ্ণ মমতা ৰচোন কি হ'লে কালি যে কৈছিলি মোৰ পইচা নাই পাৰ্চেল ৰিটাৰ্ণ এটা লোৱাৰ কথা আজি নিজৰ কি হ'ল নিজে চোন ঘূৰাই দি আছে হ'ব দে ইমান দুখিবা নালাগে मालाय हिन्जावजों कम्पिटिसन खालामना हौवाजोंसो गाज्रि जाफ्लांबाय बेसेरा गारि सालायना मेंना फैयो पेसेन्जारफोरजों बुखि जाना फैयो बेखौनो जबरदस्तियै फैसा बिना लाबोनो होनाया मोजां जादोंना गीता बायजोआनो जाबाय दं दिनै एसां थाबैनो फैबाय दे दिनैनि ट्रिप टारगेटआ थाबैनो जानायखाय थाबैनो फैबाय नोंलाय मा खालामबाय दं नंगौ आंलाय प्रिंकल बरो प्रडाक्शननि मोननैसो भिडिअ नायबाय थादोंमोन मोनसे बाथ्रा मिथिदों ना रलाय आं ज'नि मा बाथ्रा बुंलाय बुं मा बाथ्रालाय
गुबुन हिनजावजों कम्पिटिसन खालामनानै न'नि फैसाफोरखौसो खरस खालामजोब्बाय नै नायदो ना शपिं एप्सफोरखौ आं आनइनस्टल खालामजोब्बाय आं दिनैनिफ्राय नों जि बायना होयो इखौनो गानसिगोन दे हामथारबायलै दा सोर बुंनो हागोन आंनि हिनजावा लोखि हिनजाव नङा होननानै